Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय दिनै गोदान भिडिअजों थ' लोगोफोर दायो आं माने कलेज फिल्ड ट्रिपनि थाखाय उकियाम थांनो नागिरदों आरो लोगोफोर दायो न'निफ्राय ओंखारसिगोन समाबो दायो माबा जाबाय 1 AM माने फुंनि 1टा जाबाय आरो लोगोफोर दायो न'निफ्राय ओंखारसै 1टायाव ओमफ्राय कलेजनिफ्राय माने 2टायाव ओंखारलांगोन होनना बुंदों नायलांफाबाय थादों नोंथांमोनाबो जायगाया माबायदि आंबो नुहैफेराखै स' नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादों भिडिअनि गेजेरजों आं देखायलांबाय थानाय जायगाफोरखौ थ' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै बारा गोबाव खालामला टाइमाबो 1टा जाबाय ओमफ्राय थांगौ माने 30 मिनिटसो लाखागोन ओमफ्राय कलेज मोनहैनानै बिथिं आरो लोगोफोरजों बायदिसिना रायलायनांगौ दं लोगोफोर थांबाय थानोसै लेट्स गो न'निफ्राय फंबायखौ दोनफैबाय कलेजसिम बेनिफ्राय कलेजनिफ्राय बासजों थांसै लोगोफोरनि आरामबाय थादों गासिबो स' गाइस फाइनालि कलेजाव मोनफैबाय दायो बास गाखोनोसै बेनिफ्राय ट्रिपनि थाखाय रेडि जानोसै बे गंसेयाव सिख्लाफोर गाखोबाय बासआ गंनै जोंना गंसेया फैथ'वाखै बे गंसेयाव सिख्लाफोर गाखोथारबाय लोगोफोर नायलांफाबाय थादो माबायदि जायगाया नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो बारा मोजां देखायनो हायाबाबो जेनेबा हानायखिनिखौ देखायनोसै गासिबो हेफाजाब होबानो जाबाय बेसेबां फुङाव लिंहरबाय गथ' ओमफ्राय दासिम मोनफैदों नै टाइमा 4टा जागौलाय गथ'खौ नेनांबाय थ' गाइस बासआ फाइनालि मोनफैबाय गंसेयाबो बेयाव जेन्ट्सफोर गाखोबाय बेनिफ्राय बे गंसेयाव लेडिसफोर गाखोबाय लोगोफोर नायलांफाबाय थादो गासिबो बासआ खारनोसै लेट्स गो खारहांबाय लोगोफोर गारिया थांगासिनो नाव गाखोनायनि टारगेट दं नाव गाखोनो मोना नायनोसै दा मंगलदै बारबाय आरो मानसि गाखोयो जोंना मेडाम ओमफ्राय सोरबा थांफायोनो मेडाम लाहानि मानसि बिथिंजोंनि लोगोफोर दंजोबो गासिबो नै सराइघाट दालां मोनफैबाय जों गुवाहाटि मोनबायानो गुवाहाटिनिफ्राय ओरैजाय सोनाब खनाजों दावख्लांनांसिगोन गवालपारा साइडजों लोगोफोर नायलांफाबाय थादो थ' गाइस जों उकियामाव हाबहांबाय आरो गुवाहाटिनिफ्राय फैनानै उकियाम जायगायाव हाबहांबाय आरो जायगाया हाजो गोजा जायगाया जोबोद मोजाङानो गामि गयबारि गोजा सब दंफांफ्रा गय दंफाङा फिसा ओमफ्राय गय फिथाइया जोबोद मोजां गयफोरा गोजा जोंनि आसामनि बायदि गय दंफाङालाय फिसा आरो आसामनि बायदि नङा गामि बियो बे गामिखौ बारजोबनानै जोङो उकियाम जायगायाव जों दा पिकनिक स्पटआव थांदों लोगोफोर नायलांफाबाय गासिबो मोनफैबाय दायो ओंखारनोसै ओमफ्राय जायगाया माबायदि नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो गासिबो लेट्स गो
आं आथिं हरनो मोनाखै नै भूख लगছে बहुत भूख लगছে भाई को भाग दे आगे बाहर जों ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोबाय ओमफ्राय संनाय खावनायनि लाहार खालामबाय बेरायना बेरायसिगोन संनाय खावग्रा लाबोखादों मोजां ना जानो बेयाव सासेयाबो मेडाम जोंनि इडुकेसनाव होबाय जाहैबाय बेरायनोसै दायो अकियाम खोनानानै माबायदि मोननायमोन जायगाखौ एकदमबारे बिल्डिं गोजौ गोजौ ना ओमफ्राय दा हाजोसो मोजाङानो होमबाबो जायगायालाय गाहायाव थाङाखै थांगोनसो नामा बेरायनोसै ओइथिं सिख्लाफ्रा मोसागासिनो नै नाव गाखोग्रा दंनो बेखौ नायनोसै दायो माबायदि जायो नायनोसै जायगायालाय एसेबां गाज्रिद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा लोगोफोर नै नायना लालाय नोंसोरबो एसे दे ओइ बिकास या हाय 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 मोजां नङा जायगाया नै जोंबो बै नावखौ गाखोगासिनो दसे उनाव गाखोगोन जोंबो दलं गाखोबाय 10 थाखा होनानै मोजां गाखोनो मोजां ओइ जोंना साब्रैया होलांबाय थांलाय फैलाय 100 थाखा सोरबाफोर फैनोबा उकियाम नामा उकियाम लोगोफोर दायो जों माबा नाव गाखोनो नागिरबाय आरो 100 थाखा लायोनो नाव गाखोनाय माने वाटारफल नायसिगोन आरो नोंथांमोनाबो नायनानै लादो काक'सांनि वाटारफला बेलेग ओमफ्राय बेनिया माबायदि ना बिदिथ' मिलायखानो नङा बायदि मोनदां ओमफ्राय जों गाखोनानै नायनोसै आरो नावआव 100 सासेयाव थांलाय फैलाय लोगोफोर नायलांबाय थादो फार्स्ट टाइम वाटारफल नायनि ओंखारनानै ससे थाबायनांगौनो वाटारफलखौ नायनो जों दायो ओंखारनानै थांगासिनो आरो थांबाय थानोसै दा गासिबो प्रेक्टिकेल बावसो लिरनांगोन आरो जोङो माबायाव प्रेक्टिकेल बहियाव मा गियान मोनखो बेखौ नायनो खोन्थादो गासिबो मेंबाय गोजौथारना जायगाया मेंबायलै थाबायनानै नोंसोरलाय माथो थांखांखाबायमोनदां गोजौआवसो जाला दा फैनायावसो जुद्रु बोलायसिगोनदां फैगासिनो लामाया ओमफ्राय नायदो लामाया मानखोनाय हाजो फैयै जों मोनफैमारबाय फाइनालि वाटारफल लोगोफोर जोङो बेरायनानै फैफिनबाय दायो ओमफ्राय दहाय गारि लाखिनाय जायगायाव थांनोसै ओमफ्राय संनाय खावनायफ्रा जादोंना जायाखै बेखौ नायहैनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो अननानै लाइक खालामना हो भिडिअखौ नोंथांमोनाबो फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय आरो बे उकियाम जायगानि नामा लोगोफोर दायो बासाव थांफिनगासिनो दं फैबायानो नै लोगोफोर गासिबो नायलांबाय थादो
ओंखाम जाबाय लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसैमोन दिनै प्रेक्टिकेलनि थाखाय फैनाया बिसिनिसैमोन दिनै बेखिनियाव जोबथ'बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिब्ला